Torani news night tonai joto khajani takuk tai bukuk songno lamsogo haina hai norok ni bagai ang kok sukrop panda no tubi phaikya norok no phunungna bagai lukorok no phunungna bagai tini belai no nangkukma hayakaba o sungsar o hayungo bo omahai leader omahai borok kono politik bai krengya kono NGO bai krengya bo kaisa khoroksa borok haifano boni nukhung rokno wansok yawi boni sakno wansok yawi rajnoitik leader ingya phano neta ingya phano elakani chairman ingya phano bo boni elakani kami tongma rokno kamini jungjal duku kosto hayakaba tipra sarok masaya manungya kebangma hospital ni facility maya lama hamya tui maya omahai jungjal rokno bo salbrum brum high level video SDM rock by Cox Hawaii solution do khaimano hnoi omhaika site to goi samung kaham khainai ang bobai norok ni buskango kok sukroboi salaina ni bagai jorani news ni bukhaktei kok sukrop panda tubi phaikya phadi bobai sini laina ni bagai ang bobai kok sanen site toknai dara kula nin sinumung an bung kana sukumoi koloi ang bormura parani lamsogo nobo kha kufur bai khaksang bai jorani news no belai ka paifle hambai nau sokpai laimani bahai ka sokpai kha angni sasuwan songme tidi noro sokpai nei bahai ka sokpai lekha o songme ya tini malai lekha no bai dadak sida an paifle hambai ro no bahai nang puila bere mana ang nono sunamuk songkha nang khoroksa neta buya khoroksa NGO ni ozama buya kuno buya nang khoroksa public haifano nini nukhungo asuk busabuti rokno poroi tongo nukhung asuk teman sasina nukhung asuk ulpaya jora phano lukoro khayakaba nini elakani kebangma para rok tongo belaino jungjal khayakaba birman bai kogolja buni elaka bai solya kono jaga current koroi sitongko lama koroi tongo hayakaba para rogo kebangma tuini crisis omaherok tabo reality tai buskango nukjagai tongo nang brok ni bagai asuk guideline roi video bai malayo dorkasto rewo sal hor hinjau nang saktari samung tang tongmani tamo wansogoi bahake wansogoi nang samung khaika abo kise sagra abo to rinai to government sirinai ang to ria ang sudu ese aroni nagori hisabe ang para bajo tonono ang besira tui chuaiman brawi baksana ang unijin paraba ang subas mai haisiawo ang san sumai angka o san mani bising tei phano onek sumoyo sing para wono omo romde kaisa tabo bormura para wo peilawo ang thango tui tukus nasa si tui kerei khijang naisa si tui kerei 9 mas tui kerei agyo afro wo khu kha dukho nang thangai tui ma tuku yaro song kang sakabro no no haya joto mono babu BJP ni na babu CPM ni na babu Congress ni na babu tirra mothan haika na bo for pali share punglai sinai haya omo joto na naw BJP bi himnai tirra motha himnai CPM bi himnai joto himnai naw thansa khabaksa nanangnai omhai klasi o samno success claimanai ni ang brono saka hangkano bro haine sajak laikha joto no ঠিক আছে जों हाइकानो मा खायलायसनै लाइ हांकानो पारावो जतो बुरै चेराय खनाय थुङै मिटिं दा अंलायलायै जों दै सानलायनो जेंखा 9 मास दै गरै एकदम दै गरै पारावो तो मेम्बाराव तंखाना तंफानो बराव तामो नुगैदो नुगिया अंखा तंखा बन तो सायमनिया एरपरे किसुता ताबो सल्युशन अंखा दै नों थावद्रो मिला खालायरिलाय जाखा एरपरे ताबो ताइसे सकाय फिका आमो साप्लाइ डिपार्टमेन्ट वाटार साप्लाइ नि पेपार ओम हाइकानो अनेकटा पारावो घटना गति दंगो हंका आं तो नेता खायनो याबा पाराराव गुरि नुगजा जाया बाहाय पान जे नुगमानो खायग्रा खा आंबो आगे पारा तंग्रा मान अंजालाय कासारो बेसाबति राव किसा मसाला बहैनो पनन मा अंलाय जामा संसार खिबिमोनो जों मा जेंलाय जामाबा हंका PWD डिपार्टमेन्ट लामानि वाति फाइके हंका ता आयां तो लामा करैसि ओ 2000
sondawo abo it soling kisa khlai rijangwan abo it kri kha wati rau phai kama pai thang pai kha se klai thangka hangka current au wati phai ka hangka na asar masarau shravan masarau ka abo lama soli atai himui si phailai sinai borok haika to bahai ang sinai ba haya obono sing lama no tabo to ise salai finai hinai এরপরে ফাই ডিপার্টমেন্ট বাই সালাই লেখা বড়নো ফুনুক লেখা जों যতটুকু সম্ভব অফিসিয়াল হিসাবে जों যোগাযোগ খাইলাই দंखामोनो তাও সাজराते ओंनाय हुपानो लामा आव इचलिं ओंजाकफानो फिस ओंयाख ताबो फानो इचलिं बाय सलि दं इचलिं फानसे आव जतो जागासे ओंयाख इदानिं से आव ताबो हंका रमदे कारेन्ट बहायनो लामा करिबा कारेन्ट करिं तंबाय जाव आरो जागावो कारेन्ट करै ओ लामा करिनि बागै साफायबाय खांकाबो खुटा बालै थांनाय निला तो सम्भव बिया गाड़ी सारा गांकाबा ओ लामा करिनि बागै कारेन्ट करै अंखा तारमाने चिनि बसक जों जालो बैनि खबर माया बैनि मुसाव माया ताव तो इंटरनेट जुग नंलायबाय माबा गा कारेन्ट तो करै अंखा अंखाना आबो चिनि बिछिनो थांबुरगा सुजुग सुबिदा कारेन्ट बाय जतो फेसिलिटी माने तंमारि करै खा कारेन्ट करी अंखा माने न तै करी तैसा किसा मासा ताबो तो कारेन्ट अंखा ओं जाग न किसा अनै न पारावो हाइबनो वाति फाइकांका तो ओ बुहां बेदें न बुहां बेदेक फाइबै फिनाय कारेन्ट फ्यूज थांनाय एरपरे आमो ठीक लाइन थांका त लामा करी का कारेन्ट थांनालाया एक सप्ताह 2 सप्ताह तै करी वाति तैबाय नङै चालाय दं हाइबागेन आं आफ्रोबो साव वाति तै नङै से वाति तैबाय से माइमि संगै चालाय वाति तै सितु कोलायनाय वाति तै से नों इउज लायलायसिनाय गांक्ला बरनि बफोर जे बिपद फाइनो डायरिया ब्रेक आउट मानो खिमानि मानजां मानो लुमा मानजां मानो आफ्रोका लामाबो करै हाइबो करै बरनि समस्या ब पजिशनो सगैनाय आबो कुनु सीमा करै ए हाइबागेन आं विशेषलाय लामा तै कारेन्ट अबम एकदम दरकार आमो करै खासिनि मुंसा जीवनो करै एरपरे रमदिते कैसा बराव थाङै दंनानि बागै आं वानसका इकोनॉमिक्स फाउंडेशन अर्थनीतिक बराव आय इनकाम खालायनानै आय खांगासि मुयानि समयखौ मुया खुरै लायनानै हा ताव लाइफांनि समय लाइफां तानलायलायनाय गान्द्रि समय गान्द्रि फालायलायनाय हाइखासे ब्रावनि आरो जागा जीवन जुगी जुगी जीवन काटेलाय दंलायमोन आं सासे ताव पास कुसुङो कलाय दंखा बरमुरानि उङै आसो कदक बसरनि साव हाइका फाइलायमोन हेंका जरा दे कासे फसिकरि बर 90 to 93 वो आव द अनर अमन काउ पिसावै थांबि माकलायका 90 to 93 वो आं आगे आरो जागा कमला बागान नि यां साउथ दखिने पैला खायनाय सेंमोन आफ्रो रगो हिमुसि बिखासान हाय ऑफिस थांथाङैसि आमनो खलायरिवै पैलाव आरो जागा कमला अंजा जामानि आफ्रो लामा करिखो आनि जुगो खोसि 90 to 93 वो निसकां जुग्राव ताइबो कष्ट ओ कष्टनो सालायनि उमारसे आं आगेनि कौनो किसे तिसे मासासि होबो गा हाइक्ला किसे सिनि दंमानि ताबो आबराव सासि हुद्दा डेमिस नि थांका ধ্বংস या तो कुनु जिनिस करै काताल प्रिपारेशन करिनि बागै इनका आमनो बताबो बरो थाङै दंनानि बागै नि वानसुगै आं एकटा अफिसआव प्रपोजाल लेखा संग्रिवै आगै कम लेखासे आरो जागा थांनानि बागै आगेन हायखाना कमला बागान आरो जागा तৈরি खालायनायनि बागै हाय एर मध्य बरो ताबो पारान बरग्राव हावलायलाय दङ अफिस साखा सुदु जोंनो रिनाय गो सिलायखा डीएम साहेबबो गांगा जों आवनो आसावै हावलाय दंमाय जाखो हावलायमोन परे जों तमा खालाय माने बनो जों वानसुक लायफिनाय ब्रावनि अमायख्लाने सुदु भरमुराया ताबो अंखा लाइलाक 1 लाइलाक 2 फायका बरावो जोंनो अम खायमान नगय आनो लाइलाक 1 लाइलाक संनो फायको तइसा दारा सनो लगिरिग्रा दिनै गां आरो वाहायनो सालायलायनाय नांजा जावखो आं अथस नेता जाया आबो केउ जदि आनो पलिटिकल अमाय खालायनि गाबो बुलङो माने ताबो सागजराते आं ओ जागाव सगैयाखो त आंका लाइलाक संनो बरावनो सेम कंडीशन का खालायखा आं बरावनो आरो ताबो तै माने खुशी अमलाय दंबो जाखा पारावो
soling kere abono video ay salaika video ta isa secretary na call clay saka ta isa secretary bai buri ponjay chongrom lailai kisala khlai le jaka to kisu baki tongko abot sungta buskango mongolbar budbar din sugro video sai jodi joraman kankla sungthangi busy khlailai nei tam tam obostha o tongni ang bawai bono request khlaijak tong video sanda gobangma public ro neta rok no romoi demand osano tuimai angmani current mai angmani lama mai angmani nangla neta buya kun ja sadharong public aw ini thane boi borong borong phailayo nangla official office busuk jrati respond man tao jrati to ang jonogon hisabe sapano office to jotono বিপন্ন নো খাংখলা ব্র সুবা সুগুদি লাই যাও অমন আনিবো খুশি কারণ বড় খরকসা অফিসার মানে তো চিনি ছিলাই অনেক কুসু লেভেল নি বড় বড় সাইমান বড় দুঃখ বীর মানো বড় নো সাকা হাঙ্কানে বড় মোটামুটি সুবা সুখ খলাই কা মেন কাঙ্কানি হাইছে তাও ঠিক আছে जों बैलाव हांकानो अमकावबा सय थांलाय मोजां थांका हायपानो जों बैलाव थानसा दंखांख्ला खाबाक्सा ओंखांख्ला बै बराव तमा साबा प्रत्येकता अफिसाव थांखानो जों सोंसि सियाबले हिनसिसाव जों साइसमाया कागज करै रिफाइजारि हानसाव हायबागैनो आं तमा खालायता प्रत्येकता जे सिनि पाब्लिको डिमान्ड दं माने जे सिनि नांमानो पारा पारानि न जों लोको कायसानि रेजुलेसन खालायो अफिसाव पुरा जमारि जों एरपरे जमारि खांका तो बरो सियानि मालिया जों ब्लगर रिवो भिडिअ रिवो एज तैसा बरो बरो पाठाव एरपरे जों डेमो रिवो जदि नांका जों सीएम नो कल खालायसाय दिव हेल्पलाइन रिजार्भबा जिनर अमहाय अवस्था ताबो तो सियाकरि उंखना सिबाय खाना एरपरे हायखपानो जों तैसा इंटरनेट जुगबा नै जों मीडिया तरफ थेके बाहायनो जों फनुगुरि दो हायकासा सिबराव जों सिया जों नुया नै हिंगांगा तो आव जों सानानि लामा करि खाताय तमांका ताबो जरातै लाइलाक 1 लाइलाक 2 सुटुगुंराय लुथुर बरमुरा बराव जतनो आनो सालायलायखा आंबो रिनाय आकावया आंबो ब्राउन लगे दङ आंबो सुबा समायनाय आंबो ब्राउन बोसक फान्दी नाय समायनाय हायसि अबा कखनो फाना से हायका सावे हायका रिमान ब्ले हाया आं आबो बुल अंजागो आं रिया आं सान समायनायसि आं सुबा समायनायसि आं ताबो ब्राव हायनो खावसा करिफानो आं हाय लगेरवैनो लाइन ब्रावै थां समायो जे सुखसाक आं सुबाव हायसि आं अर जागा कुनो आम हायनि अमया प्रफिट नि बागै आं शुद्ध आनि वान सं माने आंबो आरनि बसा आं खूब दुख खान माफाय माने अर जागानि जों गलगै दं माने जागा जों खाबाक्सा करै जों थानसा करैनि बागै हाय बागै आं जतनो होनो शुद्ध राजनीति नमां नायलायलायै बम हाय निला तातंलायबाय जादि जों थानसा खांका खाबाक्सा खांगोन बोरसे बुराराव साया द बागे खाबाक्सा खांका लाइफांसो मुरि हरमोसों मान ए आम हाय ताको आवनो नुवान सुगै मानाय गा ताबो अनेकटा पाराव कयेकटा पाराव तै करै लामा करै दंबायखौ लामेन तो लामासि दरकार आं अमो रम खाबरावनो इलेक्ट्रिक डिपार्टमेन्ट संनोबो जों थांनाय सालायलायजा अनेक डिपार्टमेन्ट बै सालायका एडुकेशन डिपार्टमेन्ट बेफारबो दंखौ कायसा सिनरंखा नार्सारि लेभेलनि सोमै माध्यमिक जरायना थांखानो बै बिएड लाइफायनायनि खरस सिनर खरस जतनि साय करै जागा किला एरियानिसि आइखांखा बरो मुया खुरियाखा मैमासाया मुयानि समय लाइफांनि समय हायपासे परना थांखांख्ला बरावनि आसा खरस थां ओंखा आं अमनो साना मुसो गभर्नमेन्ट न हास्ते हाफांनो जारा बराव न ओंखा लामा दंदि दै दंदि कारेन्ट दंदि हिंख्ला उदयपुर स्कुल खुलावो उदयपुर बरक कायसान अर परिया आलकानि बरक फायनो सुजुग मानै बेबांनो दंमानि बागैनि अर परि फाय किलाव स्कुल खुलदि किला बरक कायसा परिया आलका बरक फायनो परि फाय सिन अर जागाव बरमुरा एरियाव जदि लामा दंनाय कारेन्ट दंनाय दै दंखा हिंख्ला बरावनो स्कुल कायसे इंग्लिश मीडियम ताबो तो जुक्स इंग्लिश मीडियम आरो जागा कायसा गभर्नमेन्ट खुलाव रिनान अंथों नै आं बार बार बरावनो साइ दङ सानै दं ता साइ आं वादारनै आं साननायसि अर जागा सानै दं
tamande এরপরে হেনখানে ব্রাউনি যে উ রাং করিতে তুই পরে মানে ব্রাউ তাইসা সিসাই ফাইকা তাইসা অস্তে অস্তে जोंर জায়গা গাই থাংফিন গান্ডার স্কুল বা গা চিনি আসে খরসংয়া কারণ স্কুল লামারাও করি লামা টংখা তুই টংখা লামা করি স্কুল করি হেনকা ব্রাউনি जुगे जुगे जों जालो हायकासे जों जालफाय माने हायबागैनो आं ब्राउ जतनो नो नो खाबाकसांदि खाबाकसान खांख्ला जोंनो जतनो माख्लायनाय मारिनाय भाद्ययाव जोंबो आरो जागानि रेशन कार्ड जों आरो नि भट आई कार्ड जों आरो नि आधार कार्ड जों आरो नि जों क्लास जों थांनो मुसुयादिबा जनखा नायथाङियादिबा गभर्नमेन्ट जोंखा बयनो सोलोंनो मुसुयादिबा रोंनानै जोंखा बयहाय गारि गावै बाजार थांनायनि मुसुयादिबा जोंबो बयनो खाबायादिबा जोंनाव उ जगत मोजाङै दंदि बैहायनो जोंबो आसाय फायका हावो आसाय फायका राज्य आसाय फायका उ मयाल जोंनाव उ मयालनि बुफांनाय रावनायदि राज्यनि बुफांनाय रावनायदि देशनि बुफांनाय रावनायदि जगत बायजनाव मोजाङै दंदि हायनि माहान्ताखौ उ लेखा सिखरिखा माने जों नों साखरिखा अब ताबो साननैसो नर जागाव अनेक दुर्बलता बुमुं कासला तला फाटला माहायसि बांला मिडियाम स्कुल खुलावबाय खाबले हिंसाव आरो ताबो तंनाय करि कारण दिनै दिन नुगै फाय दङ हायबागैनो बरक सासे किसा मासा परिवै रोंखा हांख्लानो उ परिबेसनि कारणे बसरिवै फानो थांनानै बा लामा हुक ताङि मालायाबा प्राय फंसासनि ब अंखारि मा थांफिखौ गा हायकेमा अंखारलाय जों बियां थांनानै बा हायबागैनो आं सावो जों मोसा मायं गं तंनिसु जों हुक खालायसाव आरो जागाव ताउनि बागै हुक खालाय जों थांनानै बागै जों थांनानै लामा करि जों अरस थांनाय अरस दंनायखौ जों अमनो स्नामना नांनाय अमो स्नामनानै बागैनो जोंनि कायसन लामा खाबाक्सा थानसा हायाख्ला जों हायबानो हाय हिनिसि दंफानो किसु किसु जोंनि प्रब्लेम नुजागै थांखो ताबो फान नगद ताबो सिंजर गोथैराव तंखांखो मोनामै तंखांख्ला जों आरो माइसालाय तंमानाय नाबलै आमि गोथैराव तंखांख्ला पारा कसारङै बहायनो जोंथ' पारा बाय तंनाय सहर बाय तंयाबा पारा कसारङै बहायनो मुसु गोथै तङो नेदि सै गोथै तङो नेदि मोनामै तंखा जों तंलाय नमानो माया बनो जों ता मा खायनाय जों खिमा खिबिलाय हायबागै नसिने बोखावा किसा जों ओ हिंसा अहंकार लुप तंमानो पार्सोनल लुप मेम्बार अंनानै ता कैसा अंनानै आवनो जों खिबिवै किसा खाबाक्साका सामुंतांलाय खांख्लानो अमो कामा नै थांनाय हायाख्ला ओ मोनामनो जों खिबिया हांखाला सिनि भबिष्यत लामा ताइकरि अमोनो आनिला जत सिनि आमचाइनि ओ बरमुना आमचाइनि बरक रावनो आं हायखानो गोबावै दङ ताबो गोबावो जों खाबाक्सा सिंनो नांनाय एरपरेसि सिनि लामा फायनाय हायाखा सिनि मोंसा फायनानै लामा करि अरो केबें नो माहाय थांनाय उन्दु नायदि जों लामानि डिमान्ड थायलाय आफ्रो बाहायनो किसु 85 फेमिलि बरमुरा लाइला दुइटा लाइलाक दं माने 85 फेमिलि दं जों जतनो फायबायदि हमफानो किसा किसा केबें लाय किन्तु सुभासुक करि हाया सुभासुक दं किसा जतनो जों नुजाक फायरा गया गोजां पाय हायबागैनो आं हायनो हायखे आंनियाखौ जतसि जों खाबाक्सा ब कैसे हिमिया आं कैसे हिमिया जों जतसि हिमनाय आमो सिनि मेन रूट आगे तो आमो ओमपी बाय कम्युनिकेशन आमदामी रप्तानी न वानसारा हमकाना आमतै माल तो बोलायो माल फायलायलायलाय तावो जराते एकदम बद्ध अंगि दं ओ मेन रूट पुसिनि लामा हामिया को आगजाक ताइसना मेरि जागिया गांका आमनो खूब जों चेष्टा खालायलाय दं सालायलाय दं जों तो सावो इलेक्शन आगेनो जनो इमिडिएटली आवनो फिस खालायनो नांनाय आसकासि जों आरो जागा आय उन्नति खालायनो थाङाका मै गोथों गायसा फालनानै उङैबो ब्राव तो बोलायनो नांनाय मोसौ फायसा फालनाङैबो लामा दंनो नां गान्द्रि मथासा फालनाङैबो लामा नां लामा करि क्लासिनो मोंसा करि जों इकोनॉमिक्स फाउंडेशन जेदि ताबो रां थंनि बागै होनलायो जों ताबो बागान थायलायलायनाय नै चंलायलायो जिनि सार सगैनाङैबो लामा नांनाय
nang tui halfai nangaibo o lama nangnai bebak si lama langma no lama ni no jadi salai lai mani main si abotai kichu ya हामबाय au takurok norok khana koloi bormora hayakaba obo 20 kila hayakaba kila bakma constitution ni bidan sabha kendro no kalaijak o elakao hapanga tongo tribal welfare ro montri tei tt edisiu bo tongo cem phiaba o amsai o elakao no tongkho tabuk bo current kerui tabuk bo tui kerui tabuk bo lahar hamya oboni bagui bo neta buya bo khoroksa NGO ya ang puila samahai haifano bo o elakani borok rokno hamjagui khariok jagui je mansak boni nukhung rokno somoiri me ephano lokorokni bagui somoiri samung tangui tongo omusuk samung tangnai ni barjao umusuk samung kaham tei bo jaga tong belaino bolaijak thothok belaino samung kaham belaino boni bagui proud feel khainani dorka boni samung agogoi thangtung jorani news nayo samung sathung elaka develop bungthung